जाबाय हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो ओमफ्राय आङो दा मादैमोनाव थांनो ओंखारदों आरोना मादैमोनना माने आइनि बिनानाव आरोना असे बिनानाव आइनि ओमफ्राय जों आइजों आंजों थांगोन बे दाख्लैनिफ्रायनो लेंहरबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय आं थांनायानो जाथाराखैमोन बिसिनाव ओमफ्राय दिनैहाय थांनो नागिरबाय आरोना नै टाइमाबो 7था जाबाय आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायगोन जोंनि मादैखौ बिमाजों एखे नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय हमसै देलायखांबाय ओमफ्राय नैबे गस्लाखौ बिराद मोजां मोनबाय आङो दाख्लैबो गानदों माने बिराद कम्फर्टेबल आरोना बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो टाउन मोनफैबाय नै ओमफ्राय ना माइनाव नोगोराव नालाय नै ओरैजाय थांनांगौ ओमफ्राय बिमाया हनै माबा मम' लानानै फैदों मादैमोनाव सफैबाय जोंहा दा ओमफ्राय दायो मादैखौ देखायगोन नोंथांमोननो मादैखौबो देखायगोन ओमफ्राय जोंनि बिमाखौबो देखायगोन ओमफ्राय बिनानावफोरखौबो देखायगोन फंबायफोरखौबो देखायगोन ओमफ्राय आं दा मेथाइ जानो नागिरदों सिंग्रा आरो मिस्टि नै दियाया सिङावसो हाबनानै दं हाय होनलाय बे मादैनि फिसाजो उन्दै उर्मिथा हाय होन मेथाइ जागासिनो नै दादायाबो जोंना राजमित फंबाया जोंना लाजियो होननावलाय मादै सामब्राम हादों मादैया ओमफ्राय दादिया माबा संनो नागिरदों हाय होनफिनदो मादै ओमफ्राय नै बिब'आ एखे नंगौना नङाथाय दायो खाथियाव मोजाङै नायदो जों दा समफ्राम नागिरहैनो नागिरदों समफ्राम बिसिनाव जा समफ्राम दङ ने नै फांसे आयु जों समफ्राम नागिरदों बैयावबो दं ने दङ ओमफ्राय नो गोथाव नङा खानोसै जों दा समफ्रामखौ ओमफ्राय समफ्रामखौ दाथ' अखा हागासिनो दङ अखा हानायाव गोथाव जायाथ' ने समफ्रामा मिथिया सान्दुं गोसा दुंनायावसो गोथाव जायो समफ्रामा दा बायदियाव बोरैबा दैल' दैस'सो जालाबायो ओमफ्राय जों दा अखा हाबाबो खानोसै जानो लुगैदों नालाय बेखायनो ओमफ्राय नै केमेरामेना बेनोमोन हाथे साल' नै जा दंखायो ओइ गोजौआवबो दङ ओइलाय बैसोरबो गोमोन ओमफ्राय आं गोमोनखौनो जानो बायो मोनस्टांखौसो मोजां मोनो ना मबाइलखौ लादो नोंनिखौ मा होनदों नै दानथाना ओमफ्राय नै ओरैबो दं ओमफ्राय बेनिखौनो आं थाइसे खालाबायनोसै आरोना गोथाव जाखाया बियो दा नै गोमोनजोब लोथो जोब जाबाय नों मा खालामदों आंखौ मानो देखायदों नोंनि नामा मा नाम मोनलाय दिया गयारि ओमफ्राय मामिनालाय मामिना मिथिया मामिनिखौ ओमफ्राय नोंनिया नेल पलिश फोननायखौ देखायदो दे आथिङाव फोननायखौ सोर फोननाय आंना आथिं फोनदो ओमफ्राय आखाइयाव फोनाखै देखायलाय आखाइखौ देखायलाय होनदों मोजां खारबायथ' नोंना आखाइनिया खारबाय ओमफ्राय आब'नि नामा मा नाम नोंसिना आब'नि नामा नोंनि आब'नि नामा मा नाम मिथिया उर्मिथा ओमफ्राय दादानियालाय सुमित जनिखौ फरायलाय रोंखायोना नोङो फरायदो ओमफ्राय नों आंनि नामखौ मिथिगोन ना मिथिया मा नाम आंनिया आब'मा दे जनि It's Papa. Eating sugar. No, Papa. Telling lies. No, Papa. Open your mouth. Haha. Good girl.
रोंजोबथारबायथ' माथो mana deh nang mana mandang? Nang sigen deh. Mungkin nang nih aku nih apa? Tak sakit kau gondeng. Nang sakit tu. Hotel boy. Mana cook hotel cook. Hotel. खोन्थाबाय थादो नोङो खोन्थाबाय थादो खोनागोन गोथाव जादोंना जायाखै साखिनायदों साखिनाय माबाया संख्रि नांदों ना साखिनायदो बेदरखौ देखायबाय बोरमा बेदरखौ देखायबाय मटन करी बेखौ मटन करी होनो मिथियाबा ओमफ्राय माथो दालि मोनबाय Jawab bisanau. Biar sare jeng bisbo bisanau nih, bisbo bisanau. Tapi mama jalan sih bawa. Oi Zambi, you bisbo, you bisanau. Bisanau nih bisbo, bisanau. Iya bisa sih. Nih bebo bisa sih. Nih bebo sih bisa sih. Angin ini bisa sih. Hai Hai Hen dia. Hai Hen. Hai Hen deh. Hai. Aboni channelku subscribe kalamun deh. Jangan kan jangan nager baik. Aboni channelku dislike kalam. Engkam san nager baik. Be pagakui kumanja deh. Ja. Gukhiyakai, gukhi monakai. Shepa gukhi. Engkam जानो नागिरबाय जोंहा नै ओंखाम मुला भाजा बोरमाजों आलु ओमफ्राय लेबु ओमफ्राय दालि ओमफ्राय जोङो दा जानोसै
ओंखाम जाखांबाय जोंहा ओमफ्राय ओंखाम जाखांनानै टिभि नायगासिनो दं हनै उन्दुबावबाय सासे ओइ ओंखाम जाखांनानै दायो नै गय जाबाय ओमफ्राय गयखौबो जि जाखायो आरोना गय गोरान ओमफ्राय जोङो बिराद इन्जय खालामबाय आरोना जोङो बिनानावफोरजों आङो जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दा थांनोसै आरोना जोङो मोनाथारबाय दा टाइमा मा जाखो बेसेबां जाखो 10:47 जाबाय आरोना टाइमा ओमफ्राय दा जों थांनोसै बिनोसै हटेला खाथिखासोना ओंखायनो लादो बेगोलो थांसै बाय बाय उन्दुजोब्बाय बिसोरो उनमिथामोना